दासो Btr Infoआ जोंना सफैदों जालालै सोमलांजोब्बाय गोसोम जालाजोब्बाय सोरा प्रब्लेम जानानै दं आङो उनाव खोन्थासिगोन दा खोन्थाथ'ला दावरावनि वाइफ बे दावरावनि वाइफ बे सैमा लान्जाया मा फैफाबाय थाखो दा नैबे जाहैबाय जोंना इउटुब फाग्लानि बिमा मानो लिंहरदोंथाय सारायसे बेदर एवबाय नै बार्थडे बया बात देखा मजा बात देखा मजा कैसे इधर देखो तो कैसे हुआ खाला भाई नैबे जाहैबाय नोंथांमोनाथ' नुबाय थाखायो जोङो टिमावहाय खामानि मावो सखन नार्जारि नैबे बिथांनिनो फिसाला दिनै 10 बोसोर जाबाय ना होमबा दहाय नुखाबाय जानाखि इउटुब फाग्लानि बिमा जिबिखा बिमा जानाय आरो प्रेक्टिकेलनि बिखुनजो बे जानायनि हासबेन्ड बियो बिराद सापर्टिभ बेसारा बिराद खस्थ' खालामो रायजोफ्रा मिथिखाबाय औ मिथिखाबाय दिनै आंनि फिसानि सेकेन्ड फिसानि बार्थडे बे 10 बोसोर जाबाय बार्थडे बानायदों आङो फिसानि नामै दा बाव जाहायो एसे आंनि लोगोफोरखौहाय लेंहरनानै जाहोबाय आङो बिकुनजवा बेनोसै नोंथांमोना नुखादों बार्थडेआ मा रोखोम सोलिदों माने जबैनो सोलिदों आरोखि जासुलाखौ जेरैबायदि सापर्ट खालामदों नेक्स्टनि जोंनि जाफैबाय थानाय बेखौबो नोंथांमोना सापर्ट खालाम जिबिखायाबो दङमोन दिनै जिबिखाया नैबे फिसाजो खांनाय बायदि बेनो खांनाय बायदि आरोखि बे जिबिखाया भिडिअखौथ' नुखाबाय नोंथांमोना नायखाबायानो जों एक्सेप्ट खालामदों नोंथांमोना जोंखौ थुलुंगा होदों बेनो जोंनि थाखाय जथेस्थ' आरोखि नाजागासिनो दं आरो जेसेबां हायो एसेबां प्रफेसनेल जानो जों नाजागासिनो दं नोंथांमोनखौ एन्टारटेनमेन्ट खालामनो थाखाय नोंथांमोनखौ गोजोन होनो थाखाय बर' हारिमुनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय जों खामानि मावगासिनो दं जाय हक आसा खालामो गोबांथार रायलायबा गोबां जायो नोंथांमोनाबो गासिबो मिथिखाजोबो दा बेसेखिनियानो रायजोफोर जोबोर गोजोननाय मोन्दों दिनै लेट नाइटबाबो नैबे आमाइसोनि न'आव फैनानै बार्थडे जाबाय दा एसेखिनियानो नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिनानै एसेखिनियाव दोनथ'बाय गोजोन्थों बाय बाय